खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आङो थुक्राझार थांदोंमोन मार्टियास फेमिलिनि जिहेतु दिनै जथुमा जादोंमोन बे जथुमायावहाय थांदों सावरायहैदों ओमफ्राय गाबोन हगारनाय जागोन बे भिडिअखौ दिनै हगारथ'नाय नंला खारन मार्टियास फेमिलिनि दहाय मोनसे हगारदों दिनै हगारथ'नाय जानाय नंला नाजानि थेवबो 9टासोहालागै थ' दिनैहाय बेयाव थांनानै टाइमा जोब्बाय न'आव थांना मा खालामहैगोन गोसोखांबाय अन्थाइबारि सफैनाय लगे लगे बेंटल अन्थाइबारि दै बावहाय सफैनानै मोनसे जायगाखौ गोसोखांनानै आं ओरैबायदि गोसोखांदों सासे मानसिया नुवाखै नालाय थ' सार जाब्रांनि मोनसे मामखरसालिखौ नायलांनि दिनैहाय बिदि होननानै खिन्थु आंनि गोसोआव मोनसे साननाय फैयाखैमोन जे बेयाव हाबलांनायनि ओमफ्राय जिर' बेलेन्समोन जोङो ओमफ्राय थाइसेबो आखायाव फैसा गैयामोन बिनि जायगायावहाय जों मोनसेबो बिबार मोनसेबो बावबोनो हायाखै जेबो खालामबोनो हायाखै थांबाय नायहैबाय थेवबो भिडिअ मोनसे खालामहैदों मोनसे नुजाहैनायानो नायहैनायानो बिनि बिखायाव एसे दांनायनानै फैनायानो बिनो जोंनि थाखाय आंनि थाखाय बिराद जथेस्थ' जाय हक थांनायनि लामाया एसेब्लाबो मोजां जानानै दङ सोरबाया जुदि फैयोब्ला अन्थाइबारियाव हाबहैयोब्ला जाब्रांनि मामखरसालिया बबेयाव होननानै जुदि सोङोब्ला फैनानै लामाखौ खोन्थाहरगोन बे अन्थाइबारि बाजार दखान मोननैसो दङ बावहाय सोंबानो खोन्थागोन सोरबाया फैनो गोसोब्ला नोंथांमोना फैनो हागोन थ' आंनि मोनसे भिडिअ ससे लाबोदों आरो जेब्ला बे हाखरखौ फोसाबनाय समावहाय बेफोरबायदिथ' माबा गैयामोन बक्स बानायाखैमोन बै फुराना बक्सआव सोनाय बे बक्सआथ' सेवजोब्बाय ओमफ्राय मानसिनि डेड बडिनि जायफ्रा फोसाबनायमोन ना बै बे फटक आंनो मोननैसो हरदों जे आदा बहाय जुदि थांदोंब्ला नैबे मोननैसो बेगेंखौ खोन्थानानै हो सार जाब्रांनि बेगेंखौ होननानै बुंबाय जोंनो फोसाबदोंमोन बे हाखरखौ बै फंबाय सानैखौ आं मोखां खोन्थानो सानाखै थ' बिथांमोनानो जावदोंमोन फोसाबदोंमोनबो बै समावहाय मोनसे इउटुब बिथांमोना फेसबुक पेजावहाय हगारदोंमोन दे अब्लानि समाव बे सारनि हाखरा माबोरै जानानै दङ आं नुवाखै खबरबो लाफेराखैमोन लास्टआव खनसे थांनानै जिहेतु फंबाय सासे ब्रादार बेनो लांनानै खोन्थाहैदों दिनै सेकेन्ड टाइम थांनानै आङो एसेब्लाबो मोजां मोनदों थार्ड टाइमाव आं मोनसे सिन्था खालामदों बै सिन्था खालामनायखौ बै बेक्तिजों सावरायनानै आङो खोथाखौ बुंगोन दिनैहाय नैबे सार जाब्रांनि नैबे मोनसे सावगारियाना स्क्रिनाव होना दोननाय सावगारि बियो सार जाब्रांनि आथिंनि हारदि बेगें होननानै बुङो जायखौ ना बे जिनिसखौ एसे खोन्थादों थ' लोगोसे नैबे हाखर मामखरसालिखौ नायनि बै समाव माबायदिमोन ओमफ्राय नै दा एसेब्लाबो साबसिन जाबाय जों नायनानै लानि जोनोम साना होननाय बेनो बिदि आरोखि ओमफ्राय दा नै बेफोरबायदि बिनि हाखरा दङ नै बयबो माबा मान होफैनाय बिदि आरोखि बिदिनो बयबो मान होनाय सार जाब्रांनि नै बिदि आरोखि टाइल्स होनो मोनबालाय मोजां जागौमोन एसे नै बेफोरबायदि बोसोरै खेला होयो नै बावहाय बिराद खस्थ'नि गेजेरजों माने बेखौ फबफैनो मोनदों आरो बे गामिनि मानसिफ्राबो गोबां खस्थ' मोनदोंमोन आरोखि ओमफ्राय ओरैहाय सोर होनबा ओरैबो जानोबा गोथै हाखौ माबा खबरस्थान जानांगौ सोरबा न'खरनि ओरै सासे बै सासे सानै जाबाय बावहाय टटेल सानैल'सो दङ माथो नै नैबेजों बे सारजों साथाम बेफोरबायदि आरोखि बिराद गावनि उनाव आं बोसोरनैसो जाबायमोन माबानाया फैयिया बोसोरनैसो जाबायमोन खिन्थु टाइल्स होनो मोनबालाय एसे मोजां जागौमोनलै ने होगोनदां लासैनो होनांगौ फुटबल खेला होग्रानो बिबार बावफैनायफोर आर'नाइ मान होनायफोर बेफोरो गासैबो बेफोरबायदि बिनि नामावनो मामखरसालि दि जाब्रां सारनि हाखर ना नैबे फैदों दिनैहाय नायफैदों एसे गोबाव जाबायमोन खनसे सासे बे न'खरनिनो नागिरफैदोंमोन आं फैनानै ओमफ्राय दा सोरबाया दा उल्थासो जालायगोनलाय हारसिं थांनानै स्रोद थांनानै बिदिसो लाखुमा हैयो बे सिखाव बायदि बिदिसो होनगोन दा मानसिफ्रा आरोबाव मिथु नै फैनानै बोरैबा ग्रोब हाबफैबाय सम मोननायखाय फैदों नैबे सारनि हाखरावहाय माने गोबां मानसियानो बेखौ गोबां रायजो राजाफ्रानो मान होयो दाबो बिनि खिन्थु जिहेतु चिरां डिस्ट्रिक्टआव बियो मार्टियास जादोंना दासिमबो बेफोरबायदि अबस्था टाइल्स होनो मोनबालाय मोजांमोन खिन्थु हायासै बिनि मुङावनो खेला प्रत्येक बोसोरावनो खेला होबाय थायो नै बेफोरबायदि आरोखि नायनि बावहाय नै बेखौ एसे नायनानै लादो
बे सारमोननि दैदेननायावनो जों पलिटिक्स बाथ्राफोरखौ रोंदों आरो हारिनि माखासे बाथ्राफोरखौ जों बुंनो रोंदों बे सारमोननि अननायाव आरो बिसोरनो फोरोंजेननायमोन ना बेफोरबायदि थ' गोलाव खालामब्ला थांनोसै जोंबो थांफिननायसै जों एसे बेंटलाव फिसा खामानि थानायखाय फैदोंमोन थुक्राझारावहाय मार्टियास फेमिलिफोरनिनो भिडिअबो लाफैदोंमोन लाखांबायबो ओमफ्राय दा जेबो खामानि गैयैलाय थ' सार जाब्रांखौ एसे नायलांनोसैलै होननानै जों नायनो फैदों ओमफ्राय फैनायनि थाखाय मोनसे फिसा बाउन्डारिफोर बायदि जागोनदां नैबे पस्ट खुन्थिया गायनाया बे लामा जागोनदां आरो प्रत्येकता बोसोरावहाय माने बिबार बा बिनि मुङाव खेला होयो नालाय दा ओंखायनो बे लामाखौ एसे ससे बानायनोनो सेन्ट ग्रेभेल नैबे सार सावरायग्रायाबो बुंदोंमोन UPPLनि MCLA बेयो बुंदोंमोन जे आं माखासे खामानिखौ मावनानै होगोन होननानै ओमफ्राय सेन्ट ग्रेभेलखौ आन्था ओरैनो टुक टाक MCLA हिसाबैलाय बिनावलाय माथो फान फैनो नङा होमबा ओमफ्राय आरो लामायाखौलाय CC ब्लक खालामबायमोनलै बैसिम ससे मोजां जादों जानायालाय जाद्रायाखै नङा दै जाब्रां सार ना बिनि माखासे बै समाव जावखांनाय ना बेखौ जों फट' भिडिअखौ एसे खोन्थानि सासे फंबाया नायदोंमोन नालाय बाक्सुआ माबायदि जानानै दङ नङा होमबा ओमफ्राय माखासे बेगेंफोरा दङ बेफोरखौनो आं नोंसोरनो एसेब्लाबो जा हायो खोन्थालांनो नाजागोन लामायाबा नैबेनो दे सोरबा बिबार बावफैयोबा बावफैनो हागोन उसुबिदा गैया नैबे लामा नैबे पस्ट खुन्थिया रायजो ओरैनि न'खर बे लामाजों लामा बानायनानैबो होबाय फिसानो सेन्ट ग्रेभेल अन्थाइ गारनाय ओमफ्राय बेजों फैनानै सोरबाया जुदि गोसो गुदुंफ्रा सार जाब्रांनि हाखरखौ नायनोब्लाना बै आं बिसिम थांनानै फैखांबाय दहयो दा नोंसोरबो फैनो हागोन बिबार बावफैनो हागोन सम लानानै फ्रि टाइम मोनोब्ला खारन बिसोरनि नारा नाथा नाजानायावनो जोंनि बर'नि माखासे गुबुन हारिफ्राना गादबनाय नासयनाय ना बेफोरनिफ्राय फारसे एसेब्लाबो उदां जादों 100% जायाखै खिन्थु इसे 1%सोब्लाबो उदां जादों होननानै आं सानो